खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुलाइ मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो नखराव गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ। दुखु खस्थजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। सिगांनि जाथायफोरखौ लानानै गोसोआव गिखांनाय फैगोन। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। सानै हयै हाबा मावनाया मोजां। सुथुरा नोंथांनि मोजांखौ नायनो हायै जागोन। कर्कट राशि। सांग्रां जाना थानाया मोजां। नोंथाङा दिनै खैफोदाव गोग्लैनो हागौ। सिंह राशि। गावनि आंगोजों गोदान रादाय खानो हागौ। नखराव बयबो रंजाखांगोन। कन्या राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। दिना गाज्रियैनो थांगोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोननो हागौ। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। वृश्चिक राशि। देहायाव जानाय बेमारफ्रा जोबस्रांनो हागौ। देहाया मोजां थासारियाव फैगोन। धनु राशि। गुबुनखौ मोजां गियान होगोन। गोसोआव गोथार साननायफ्रा फैगोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। सोरखौबा हास्थायना थादोंब्ला मोनफुंनो हागौ। रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। माबा मोनसे जाहोननि थाखायनो सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। साना असान्तिजोंनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।